आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो गानहोबावनो आंलाय गानहोबावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो सानजाहा सोरांबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुफ्लाबाय सानजाहा सोरांबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुफ्लाबाय सानजाहा सोरांबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुफ्लाबाय गिबियावनो खुलुमग्रोबाय दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो जोंनि बर'नि गेजेराव सिनियर मोस्ट सिनियर जेनेखि सिंगार मेडाम बियो दंफैयो बे मेडामा जाहैबाय मा रेडिअ'आवबो बे मेडामा मेथाइ रोजाबदों दा बे मेडामनि न'आव जों दंफैयो दा जों मेडामनिफ्राय मेडामा माखासे खनबोनाय रेडिअ'आव खननाय आरो लोगोसे रेकर्डिं खालामनाय बै माखासे मेथाइफोरनि सोमोन्दै जों दिनै मेडामनि खुगानिफ्रायनो जों मिथिगोन दा बे समाव आङो गिबिथारावनो मेडामखौ जोंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनिफ्राय दा बे समाव आङो मेडामनि गुड नेमखौहाय आं बे समाव होग्रोनो लुबैबाय मेडाम इलावथि मुसाहारि होनो आं इलावथि मुसाहारि ना जोनोम गामिया बाहामोन मेडामना बिजनि खरथुफुलि बिजनि खरथुफुलिसोना ओमफ्राय मेडामा दा माने हाबा जाफैनाया आङो बेहाय 1991 आव हाबा जाफैदों गसाइगाव राजाफारा नामा गसाइगाव राजाफारा होमबा मिथिबाय मेडामा माने बिजनिनिमोन होमबा बिजनि खरथुफुलि गामि बिजनि खरथुफुलि गामि बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआवमोन बेयाव जोनोम मोननानै दिनै बे मेडामा दिनै गसाइगाव नैबे राजाफारा होनदों नामा मेडाम राजाफारा बे राजाफारा गामियाव हाबा जाफैबाय ओमफ्राय बे राजाफारा गामिया जाहैबाय मा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो गसाइगाव साब डिभिजननि आन्दारावहाय होमबा दा बे समाव आं बेखौ मिथिनो लुगैदों मेडामा मोगथां जिउआवहाय माबा मोनसे सरकारि साख्रिफोर मावबाय बायो नामा मेडाम आंथ' दा मावगासिनो दं रानिं मास्टार नङा सेरिकालचार डिपार्टमेन्टआव मावो सेरिकालचार डिपार्टमेन्टआव ना बेनि सोमोन्दै एसे खिन्थानो हागोन नामा मेडामनि हासबेन्डआ मा खालामो आंनि हासबेन्डआथ' गैला दिनैजों 4 बोसोर जानोसै माबायावनो 2018आवनो टिचार मावोमोन एमइ स्कुलाव दा मेडामाबो हासबेन्डआ बिदिनो माने थांना थानाय समाव गान फान खननाय मानाय बिदि खनोमोन एसे बे सानजाराङावनो दङ ओरैनो एक्टिंथ' खालामफेरखायाखै एक्टिं गैया दा मेडामनि फेमिलियाव साबसिन दं बेखौ खिन्थानो हागोन नामा फेमिलियावथ' 2 हिनजावसाफोर गोजा सासे हाबा जाबाय फिसौबो मोनबाय सासे फिसौजो ओमफ्राय दा उन्दैया नै माबा सेकेन्ड सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार एबार बिएआव हौवासाबोथ' गैखाया हौवासा गैया अब्ला दा मेडामा नैबे बाथ्राखौहाय एसे रायजो राजाफोर फोरमायना होदो जेना मेडामा बबे समनिफ्राय नोंनि बैसोनि समाव आरो बबे समनिफ्राय मेथाइ खननायखौ जागायजेनामोन मेडामा जागायनायाथ' आङो क्लास 5निफ्राय क्लासिकेल हाबनाय जादों बेनिफ्राय बिदिनो 8निफ्राय खनबाय 8निफ्राय खननानै 9आवहाय आङो बिदिनो आलायारन फिल्मावहाय बे बाजै सुलेखा बसुमतारीजों थांफानो मोन्दों ग्रुप सङाव खनफानो मोन्दों आरो बिनि उनाव खोमसि लामायाव मेथाइ दोंसे खननो मोन्दों आरो मा होननानै रायदावबावनो होननायखौ बेनो ओमफ्राय बे आलायारनाव डेन्स बे खननाय बे ग्रुप संखौ आं बावलायलांबाय मामोनथाय गोसोआव गैला ओमफ्राय बिनि उनाव मा मेडामा खोनानो मोन्दों जे रेडिअ'आवबो मेथाइ रोजाबदों होननानै रेडिअ'आवबो रोजाबदोंमोन आं बांद्राय रोजाबबा रेडिअ' बे समावथ' नै रेडिअ'आनो बांद्राय माबायाखिसैमोन नालाय ओमफ्राय खननायबो जायाखिसै आरोखि उनाव मेथाइफोर गोसोआव दंमोन नामा रेडिअ' रेडिअ'निखौ गोसोआव गैला आङो
ओरैनो खेबबेसे खनहैदोंमोन मेदामा खेबबेसे हा खनहैदोंमोन खेबथामसो थांनाय जादों खेबथामसो औ दा मेदामा नों गावनो लिरनानै खनबायबायनाय बेफोरबायदि मेथाइ आंथ' लिरनो रोङा लिरनाय हुदा गैया लिराखै आरो मालाय लिरनायखौसो सुर होनायखौ खननाय जादों दा बिनि उनाव मोनसे नैबे समाव मेदामाबो खिन्थानो हागोन नामा जे मेदामनि जेनोखि दिनैसिम खनबोनाय बे मेथाइफोरा मा मेथाइ ओरैनो एसे खिन्थानो हागोन आंथ' बे सानजारां केसेटनियाव खननायफोरनिफ्रायनो आङो मेथाइखौनो खनला होननानै आङो बिराद गोबाव थादों आरो दासिमबो आं खनफिननाय जायाखै दाख्लैसो बैसागुआव बे जोंनि बिजिनि कथुफुलियावहाय सिलभार जुबिलि जानायावहाय बेहाय थांनानै एसे बे गोजाम मेथाइफोरखौ रोजाबहैनाय जालाबायदों आरो ओरैनो आं सानजाराङाव खननायफ्राथ' बिदिनो आंनि बिबारनि सुजुनाय माला फागुन बैसोनि गोसोआ आंनि उरां फारां ओमफ्राय बे सेकेन्ड सानजाराङावहाय सानजाहा सोरांबाय बेफोरनो आरो बिनिफ्रायनो आङो खननाय जायाखै आरो दा मेदामा गोसोआव थानाय मेथाइफोर दं नामा जायखौ नों दा एसे माने नायगिरिफोरनो एसे ससे माने खननानै होनो हानाय मा होननानै रायदावबावनो नोंखौ आं मा होननानै गाबज्रिबावनो मा होननानै रायदावबावनो नोंखौ आं मा होननानै गाबज्रिबावनो सानजाहा सोरांबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुफ्लाबाय दाबोनो उन्दुफ्लाबाय सानजाहा सोरांबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुफ्लाबाय दाबोनो उन्दुफ्लाबाय सानजा सोनाब गासिबो गाबज्रिहरबाय फागुन बैसोनि गोसोआ आंनि उरां फारां बोथोरनि पाउलि बोदोरजों बियो उरायहां उरायहां फागुननि सुमलि बिबार बायदि बुहुमाव सिरिहां सिरिहां फागुन बैसोनि गोसोआ आंनि उरां फारां बिबारनि मालाखौ सोर जोहोलावनो गानहोबावनो आंलाय गानहोबावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो गानहोबावनो आंलाय गानहोबावनो बेखौ नायो बेबो नङा बैखौ नायो बैबो नङा मुलुगाव आलायनो रावबो गैया नामा आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ दा नैबे समाव आं मेदामनिफ्राय मिथिनो लुगैदों जे मेदामा बबे समनिफ्राय मेथाइ खननायखौ नागारथ'वामोन एसे अनुमाने 94निफ्रायनो जागोनदां 1994 95निफ्रायनो दा ओरैनो एसे खननो गोसो दंना गैया मेदाम एसे दाथ' बैसोआबो गैला माथो खननोबो लुबैला माथो जुदि रेडिअ आर्टिस्ट मालाबा जुदि खननो लिंहरबायबायोबा बेनि सायाव रेडिअ आर्टिस्टआथ' दा खनलायानो जानाय नंला लिंहरखालाबो होमबा नैबे समाव आङो साफ्रोमबो नायगिरिफोरनो आं बेखौनो एसे खिथा नागिरबाय दा मेदामा माने बै समनिफ्राय जेनाखि बर'नि मेथाइ आरो लोगोसे रेडिअआवबो बे मेदामा खनदों दा बेनि जों माखासे जारिमिन एबा बाथ्राफोरखौ जों दिनै मिथिनो मोनबाय नैबे समाव आरो मेदामनि न'खरनि सोमोन्दै मिथिबाय मेदामनि हासबेन्डनि सोमोन्दै मिथिबाय मेदामनिफ्राय आं बे बाथ्राखौ मिथिनो लुबैबावदों
जे बै समनि जेनाखि फेमास माने बर'फोरनि रायजो राजाफोरजों अनसायजानाय जेनाखि मेथाइफोर सानजाहा सोरांबाय होनलायनाय मोनसे मेथाइ ओमफ्राय सुजुनाय बिबारनि माला बे माने मेथाइआ ओरैबायदि अनसायजादों आरो दा बे मेथाइखौहाय मेडामा सोरनिफ्रायबा थुलुंगा मोननानै माने खनदोंमोन नामा ना सोरबा थुलुंगा होदोंमोन मेडामखौ? थुलुंगा माने बे सानजारांनि जायफोर बे अरुण नार्जारिमोन जेनेबा दा आदा अरुण नार्जारि बिसोरमोन नालाय ओमफ्राय बिसोरनो लायनाय जादों ओरै बाजै सुलेखा बसुमतारी जेनेबा हजोंहाय आंहा बाजै जायो नालाय ओमफ्राय बिदिनो बे गसाइगावनिफ्रायनो बे सानजारां केसेटआ माबादों आरो जेरै बिल्लादामोन बिसोरो ओमफ्राय बिसोरनो लायनाय जाबाय आंनि जेनेबा बै क्लास 8 निफ्राय खननाय गारांफोरखौ खोनानानै बिसोरो आंखौहाय लायनानै रेकर्डिं खालामनाय जादों आरो मानोना बै समनिफ्रायनो मेडामनि खनबोनायखौ बिसोर नुबोखादों नोजोर होनानै दंखायोमोन आरो नोजोर होनानै नैबे समाव आं मेडामनिफ्राय नै बाथ्राखौ मिथिबावनो फैबाय मेडामा नै बै मेथाइफोरखौ खननानै माने जाय मेथाइफ्रा दिनैसिमबो माने खामानि मावनायाव बबेबा बेरायनायाव बहाबा थांनायावहाय माने गारि मेथाइ बे मेथाइखौ दामलाङो आरो मानसिफ्रा दामनानै दिनैसिम माने जिउआव गोजोननाय लायो दा नैबे समाव मेडामा बे मेथाइखौ खननानै जिउआव जेनेबा माबायदि माने गोजोननाय मोन्दों दिनैसिमावहाय आरो बे मेथाइआ सुबुंफोरजों अनसायजानाय बेखौ नोजोर होनानै आरो आंथ' बिराद गोजोननाय मोनो दाबो गोग्गानाय मोनो दुगि जायो आरो गोसोआव गोजोननाय फैयो आरोबाव आं बिदि खनबावनो हायोमोनबा बेबायदि सानो आरो ओमफ्राय आङो बायदिसिना बेले बेजेनि थाखाय आङो गान खननायखौनो नागारनाय जादों आरो बै समनिफ्राय आंथ' दाबो मोजां मोनो दा नैबे समाव जायफोरनाखि मेडाम नैबे समाव दे जायफोरनाखि दा गोदान माखासे मेथाइ रोजाबगिरिफोर फैदों सोरबाया जेनेबा क्लासिकेल लाया माबा लाया डाइरेक्ट खनफैयो दा बैफोरबायदि मेथाइ खनग्राफोरखौ मेडामनिफ्राय मेडामा माने एक्सपिरियेन्स दं हिसाबै आरो रोंगौथि दं हिसाबै माबायदि जानानै फैयोबा साबसिनै मेथाइ रोजाबनो हागोन बिनि सायाव माबा सुबुरुन होगोन नामा मेडामा जायफोरनाखि दा लाइमोनफ्रा मेथाइ खननायाव बिराद गोसो गुदुं एबा मेथाइ खनबोगासिनो दं नाथाय बिसोर क्लासिकेल लायाखै आरो क्लासिकेल लाया हसिया बिसोर खननो फैदों दा बेनि सायाव जुदि क्लासिकेल लानाङा माबायदि खालामनानै जुदि खनोबा साबसिन जागोन बायदि बेखौ साजेसन हरगोन नामा मेडामा एसेसो क्लासिकेल लानानै खननायाथ' साबसिन जायो मोजां दा क्लासिकेल लायालासिनो खनोब्ला एखमब्ला समाव माब्लाबा समाव द्रपबो जानो हागौ माबा जानो हागौ आरो जोंनियाथ' दा दामनाय देनायफ्रा आलदा बायदियानो होनजायो जोंनिजों दामनाय देनायजों थांफानो हानाय बायदि क्लासिकेलजोंबो थांफानो हानाय बायदि बेफोरबायदिजों थाङोबा साबसिन जायो आरो दा जोंनि बर'नि बे मेथाइ रोजाबनायावहाय बे खाम सिफुं सेरजा जथा बेखौ गोनांथि दं बायदि मोनगोना मोनाखै मेडामा मिउजिकआथ' नोङो मदार्न थाबाय एखमबा फक सं मदार्न हिसाबै बाहायो आरो फकआव फक बे जोंनि बे दामग्रा खाम सिफुं सेरजा बेजों बेखिनिखौ बाहायो नङा होमबा थारमाने गोबां मानसिफोरा होनदों नालाय मेडाम जुदि मेथाइखौ खननो रोंबाल' जाया माने सिगां मा जानांगौ ट्रेन जानांगौ होनना बुंदों माने ट्रेनार जाग्रोनांगौ जानानै फैयो जेरै जेखि खामानिखौ मावा जों बेनि एक्सपिरियेन्स थाग्रोनांगौ होननानै ओंखायनो दा क्लासिकेला मस्ट इम्परटेन्ट होननानै बुंदों आरोखि जुदि नों मोजां सिंगार जानांगौबा गोबां माने जिउआव साक्सेस जाहैथारनांगौबा क्लासिकेल लाथारनांगौ होननानै बुंदों आरोखि गोबां सिंगारफ्रानो बुंबोदों माखासे सिंगारफ्रा जेनेबा आदा प्रबिनमोन बिसोर दासिमबो क्लासिकेल लायाखै गावसोर खिथादों माने क्लासिकेल लायासो खनबोदों बाट प्रब्लेम जायो होनदों आरोखि बेयो प्रब्लेम जायो माने क्लासिकेल लानांगौ होननानै बुंदों आरोखि बेनि सायाव मेडामनिफ्रायबो माने क्लासिकेल लायोबा साबसिन जायो नङा होमबा निस्सय मेडामनिफ्राय नोंसोरो गासैबो बाथ्राखौ मिथिखाबाय जुदि नोंथांमोना जुदि मेथाइ खननायाव जुदि गोसो गुदुंब्ला आरो मेथाइ खननानै जुदि गावखौ सिनायथि होनो जुदि लुगैदोंब्ला मेडाम बुंनाय बायदि नोंथांमोना खालामनांगोन आरो बाथ्राया सैथोआनोखा मानोना क्लासिकेलखौ जोंनो इम्परटेन्ट जों होनांगोन मानोना जेरावबो नोङो मा होननानै बुङो माबा मोनसे खामानि मावनांगौबा बे खामानि मावनायनि सिगां जों माखौ रोंगोनांगौ जों बिनि ट्रेनिंखौ लाग्रोनांगौ जानानै फैयो स' मेथाइ खननायनि गेजेराव जेनेबा जोङो क्लासिकेलखौ लानांगोन अब्ला नोङो एक्सपार्ट जालांगोन आरो नों गावनो जेनेबा सुर होनो हानाय मानाय गासैबो जेनेबा मा होनना बुङो पारफेक्ट जागोन दा बेनिखायनो
आं नोंथांमोनखौबो खावलायदों माने जायफोर गोदान गोबां लाइमोनफ्रा दा मेथाइ खननो माने बिराद माबा जानानै हांखुर जानानै फैदों आरो खनगासिनोबो दङ नोंथांमोनाबो जेन' अननानै क्लासिकेलखौ लायो स' नैबे समाव मेडामा जों जेनेबा खावलायमानो जोंनो समखौ होबाय दिनै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि नैबे बिटिआर इनफ' स्टुडिअ इउटुब चेनेलाव नैबेखिनि समखौ होबाय दा बेनिखायनो आङो मेडामनिसिम आं बिटिआर इनफ' स्टुडिअ इउटुब चेनेलनि जानानै बे समाव रोजा रोजा साबायखर जासिबाय मेडामनो खुलुमबाय